रेडि बानायगासिनो ओइ मोजां बनाय जाबाय नालाय नायथि मोजां थुंसु जाबाय गेजेर नांहांबाय घन्टासो लाबावगोन बारा सम नांला मोसानाय सोलोंगासिनो गाबोननि थाखाय मोसागोन ना मोसाया? मोसां गाजलफोरावबो गाजलदो मार्तुलदो लाबो जाथारसिगोन नै ओइ बुवा खानाय सिनजाना फैदों माथो ओरै मा काट सिनदों नायदो देखायब्रा बरिया बरिया सुपार ब्लगार जाबाय नामा जाथारसिगोन बारा सम नांला जोबथारसिगोन आरो नै नैथिंबो बानायगासिनो नै अखाबो फैहांबाय लाइट होनांलायबाय नै जोंहा खेलानि प्राइज पिकिं खालामगासिनो नै पिकिं खालामगिरिया नै आरो मा खारखो साइडआव खारदो बिसोरो दा ब्रेक लादो दा दसेनि उनाव बनायफिनगोन बेफोरो नै टेन्ट आरो बहुत बुस्थु दङ सिङाव दं दिहुनथ'वाखै